गोबाङानो मोनथिखाबाय जानांगौ आं नेक्स्ट भिडिअ दा होफिनबाय आन्द्रायाव मानसि थैदों होननाया गोबाङानो बायदिसिना बुंलाबायदोंमोन सोरबा बुथारदों सोरबा बुथारना गारदों होनना बायदिसिना बुंलाबायदोंमोन बे बुथारनाय नङा पस्टमर्टेमावबो कारेन्ट शट जानानै थैदों होननानै मिथिनो मोनबाय ओमफ्राय न'खरनि मानसियाबो खिन्थाहरदों बे जायगाया आन्ध्र प्रदेशनि उन्डी कलमुरुबो होनो बे जायगायाव जादों मानसिया धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय 3 नं माइनावपुर गामिनि जनाय साइडनि बियो उन्दै बैसोनिमोन बामोन बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों 14-15 बोसोरनि होननानै मिथिनो मोनदों आं नेक्स्ट भिडिअ सिगांबो बुंबाय आरो दाबो बुंबावदों गोबाङानो बुंलाबायदों मानसि बुथारदों होननानै मानसिखौ बुथाराखै नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनासंबावदो आं नोंथांमोननो खिन्थानि न'खरनिफ्राय आं रायलायदोंमोन बामोननि आं बिदा ओमफ्राय माबोरै जानाय जाथाया माने कारेन्ट शट नांदो होनदो आरो कारेन्ट शट नांनानै थैदोनो आरो आथिङाव दांहैदोंमोन नामा इ मानसिया दा दांहैदोंमोन ना मादोंमोन बेखौथ' हमनो हायाखैना नङा जेनेबा आथिं खाथियाव थैदो माने गोलैना दंमोन ना नै आन्द्रानिया माने आथिं थायो नलायाव रुमनिया आथिं होयो बेबो सर्ट जायो बेयावसो इयो रुमनि मानसि दांहैदोंमोन खोमा मानसि जानानै रुमनिफ्राय बाहेरायाव थांनानै दांहैदों माने ए बुस्थुआ मोजां नाङाखैमोन नामा ना मिथिया दै दा उदैयाव नांदो होनदो आरो ना उदैयाव नांदो होनदो ओमफ्राय डाइरेक्ट दैयाव गोग्लैखादो माने ओमफ्राय इयावनो सिखारनो माबालाबायदोंमोन खोमा रावबो मानसि मोनदिया इयावनो थैबाय आरो ना मानसियाथ' बारा बैसोनि नङामोन खोमा ना 14 बोसोरनिसोमोन बेसे गोबाव जाखोमोन आन्द्रायाव फैनाया आन्द्रायाव फैनाया बेसे गोबाव जाखोमोन 6-7 माससो जाबायमोन ओमफ्राय दा गेदेर सासेया लांगासिनो ना गोथैखो सासेया लांबाय दं मालिकआनो होजोबदों ना गारि भाराखौ ओं मालिकआ होदो होनदो 1.5 लाख होदोनो मालिकआ ओमफ्राय दा गारियावबा बेसे लागोनबा गारियाव हरनायखौनोथ' 1.5 लाख हरदोनो इदिनो दा ओमफ्राय बिगोमाया एसे हरदो खोमा आरो ओमफ्राय जायगाफोरखौ मिथियोमोन नामा नोङो जायगाखौ आन्द्रानि मा जायगायावमोन आन्द्रानि मा जायगा माने दा आदानाव सोंबासो मिथिगोन आदा थांदोंमोन थांफाबाय थानाया ना ओं थाफानाया ओजों थाफानाया ओरैनोथ' मिथिनाया उन्दी होननानै मिथिदों आंबो उन्दी खाथियावनो दंमोन होमबाबो मोजां मिथियामोन माने थैनायाथ' समबारैनो थैदोंना माखो नाम्बारखौ हरना होमबानो आन्द्रानि माबाखौ खोन्थाजोबहरगोन आं सासे मानसिनाव फन हरना सोंहरनो दै आन्द्रा मा जायगायावमोन नोंसा आदाया थांबाय दं नोंसा आदानि नाम्बारखौनो हरनाय आदानिखौ ना